गोबांखौनो बुंनाय खोनायो जायफोरा मेडिकेल फिल्डजों सोमोन्दो थानाय सोलोंथाइ लायो, डिग्री डिप्ल'मा सार्टिफिकेट लायो, बिथांमोना माब्लाबाबो बेकार जाया, ओरैनो जिरायनानै थानो गोनां जाया। MBBS आनो जा, फार्मासियानो जा, नार्सिं, ANM, GNM, BSc नार्सिंआनो जा, बेफोरबायदि डिग्री डिप्ल'मा सार्टिफिकेट लानाय मानसिया जेब्लायबो बबेबा नङा बबेयावबा इंगेज जानो हायो, गावनि आथिङाव गसंनो हायो। खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। आसामाव नेशनेल हेल्थ मिशननि आन्डाराव कमिउनिटि हेल्थ अफिसार साख्रिनि भेकेन्सि ओंखारदों। गासै 882 पस्ट ओंखारदों। आसाम नाङै गासै 882 पस्ट। एप्लाइ खालामनाया 20 जुलाइ 2025 निफ्राय जागायबाय। 5 आगस्ट 2025 सिम हरनि 11 रिंगा 59 मिनिटसिम एप्लाइ खालामनो हागोन। थामहिनबा फैगौ 5 आगस्टआ एप्लाइनि लास्ट डेट। बे कमिउनिटि हेल्थ अफिसारनि थाखाय सोर एप्लाइ खालामनो हायो एबा सोर कमिउनिटि हेल्थ अफिसार जानो हायो, मा कर्स लानाय जानांगौ, बैसोआ बेसेबां जानांगौ, बेफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनायनि सिगां कमिउनिटि हेल्थ अफिसारा मा, बिसोरनि डिउटिया मा, बेनि सोमोन्दै फोरमायग्रोगोन। कमिउनिटि हेल्थ अफिसारा सोर होनोब्ला आरो बिथांनि खामानिया मा होनोब्ला आंनि मिथिनायाव बिथाङा सासे नेशनेल हेल्थ मिशनजों हेल्थ एन्ड वेलनेस सेन्टाराव थिसनजानाय सासे अफिसार। बिथांखौ हेल्थ एन्ड वेलनेस सेन्टारनि गाहाय एबा हेड होननानैबो सानना लानाय जायो। सासे कमिउनिटि हेल्थ अफिसारा साब सेन्टार थामहिनबा हेल्थ एन्ड वेलनेस सेन्टाराव थायो। नोंथांमोना माब्लाबा नुदों जानांगौ आरो नोंथांमोनाबो गोबाङानो लोगो मोनदों जानांगौ। हेल्थ एन्ड वेलनेस सेन्टारनिफ्राय मोनसे हान्जा बबेबा गामियाव बा जायगायाव थांनानै दान्दिसेनि थाखाय केम्प फाथिनानै बेराम नायहैनाय, चेकिं खालामनाय, मुलि बायदि राननानै होनाय, बेफोरबायदि माखासे खामानि मावनाय नुनो मोनो। बेफोरखौ मावनायनि गासै बिबाना सासे कमिउनिटि हेल्थ अफिसारनि खामानि। साब सेन्टाराव थानाय ANM नार्स, माल्टिपार्पस हेल्थ वर्कार आरो गामि ओनसोलनि आशा वर्कारनि बिथाङा दैदेनगिरि एबा टीम लिडार। सासे कमिउनिटि हेल्थ अफिसारा बिथांमोननि खामानिया साब सेन्टार थामहिनबा हेल्थ एन्ड वेलनेस सेन्टारनि सिङाव थानाय सुबुंफोरनो मोजां देहा फाहामथाय होनाय, फिसा बेरामनिफ्राय रैखा मोननायनि खाबु राहा होनाय, देहायारि फाहामथाय, बेराम आजारनि थाखाय सरकारि आसनिफोरखौ रायजो राजाफोरनो होनाय, बेफोर गासै बिबाना सासे कमिउनिटि हेल्थ अफिसार आरो बिथांमोननि टीमनि। बेफोरनि अनगायैबो बे मेडिकेल फिल्डआव बिथांमोना गोबां बायदि रोखोमनि खामानि मावो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन नेशनेल हेल्थ मिशन आसामा फोसावनाय कमिउनिटि हेल्थ अफिसारखौ सोर एप्लाइ खालामनो हागोन, मा कर्स फरायनाय जानांगौ। दा बावैसो नेशनेल हेल्थ मिशन आसामा 882 पस्टनि थाखाय फोसावनाय एडभार्टाइजमेन्ट मथे कमिउनिटि हेल्थ अफिसार पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय सासे सुबुं एबा बिजाथिया BSc नार्सिं एबा पस्ट बेसिक BSc नार्सिं पास जानाय जानांगोन। लोगोसे डिरेक्टर अफ मेडिकेल एडुकेसन आसामजों गनायजानाय कमिउनिटि हेल्थ सार्टिफिकेट कर्स लानाय जानांगोन। BSc नार्सिं एबा पस्ट बेसिक BSc नार्सिंखौ इन्डियान नार्सिं काउन्सिल एबा आसाम नार्स मिडवाइफ एन्ड हेल्थ भिजिटर काउन्सिलजों गनायजानाय इउनिभार्सिटि इनस्टिटिउसननिफ्राय पास जानाय जानांगोन आरो बिजाथिया आसाम नार्स मिडवाइफ एन्ड हेल्थ भिजिटर एबा DME आसामाव रेजिस्टार जानाय जानांगोन। जेब्ला बिजाथिया अनलाइन एप्लाइ खालामो, जाय कलेज बा इउनिभार्सिटिनिफ्राय इन्टिग्रेटेड कर्स कमिउनिटि हेल्थ कर्स लादोंमोन, बे कलेजनि प्रिन्सिपालनिफ्राय गांसे सार्टिफिकेट लानानै होनांगोन। फर्मेटखौ बिथांमोना एनेक्साराव होखादों। कमिउनिटि हेल्थ अफिसार पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय सासे बिजाथिनि सरासनस्रा मिनिमाम बैसोआ 18 बोसोर आरो मेक्सिमाम बैसोआ 40 बोसोर। STफोरा बैसोनि रेहाय मोनो हिसाबै 45 बोसोरसिमनि मानसिया एप्लाइ खालामनो हायो। बर'फोरा ST नालाय आं बेवहाय STनि खोथाखौल' रायखांबाय। पस्ट हिसाबै दुलाराय आसामाव टटेल 882 दङ। अपेन केटेगरि बा आनरिजार्भनियाव गासै 544 पस्ट दङ। STPनि थाखाय गासै 36टा रिजार्भ, ST हिल्स 103, SC 90, T ट्राइब 109 रिजार्भ पस्ट दङ। एडभार्टाइजमेन्टआव होनाय मथे सासे कमिउनिटि हेल्थ अफिसारा मान्थलि दानसेयाव 27,500 रां दरमाहा एबा बेथन मोनगोन। बेनि अनगायैबो खामानिखौ नायनानै मान्थलि 15,000 रां एक्सट्रा इनसेन्टिभ हिसाबै मोननो हाबावगोन। जायफोर बिथांमोना कमिउनिटि हेल्थ अफिसारनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो, बिथांमोना वेबसाइट nhm.assam.gov.in आव एप्लाइ खालामनो नांगोन। एप्लाइनि लास्ट डेटआ 5 आगस्ट 2025। एप्लाइ खालामनाय समाव बिजाथिया क्वालिफिकेसन सार्टिफिकेट, एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटफोरखौ आपल'ड होनो नांगोन। जायफोर बिथांमोनना एलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा गोरोबदों, बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लादो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। फैबाय थानाय समाव नोंथांमोननि थाखाय साबसिननिख्रुइ साबसिन भिडिअ लाबोनो नाजागोन। बे आंनि जास्ट जागायजेननायसो, आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन।